आंबो सिखारला बे सासे गथ' फिसायाबो हाथारलासा सिराजिग्रायाव थांखोब्रा बिदि माथो गरमफोराव आं खल' नुदां बे सासे गथ' फिसायाबो इसिबां गिदिर सिख्ला देरनांगौ मा खालामबाय थादों न'फोराव नायनो दाबो सिखारनो नाङा बियो मा सिगोन बियो दा थाब सिखाराबा लावथिसो मोनसिगोन आङो जल्दि सिखारबा सिखार र' आंबो ओरैनो एसे खिथाना फैनोसै बे फिसाला सासे ओमफ्राय मेंसोथारबाय आं दसे जिरायनोसै माथो जालायखो नोंहालाय आफारासो आं बे सासे गथ' फिसाखौ 9ता 10ताबाबो सिखारनो रोङा कलेजाव थांनायनि टाइमखौनो मिथिना मानि टाइमखौनो मिथिनो नोंबो एसे बुजायदो फिसाजोखौ होमब्लासो मोजां जासिगोन बियो आंथ' हाथारखाला बुजायबावनो नोंनो थांना खनसे बुजायबावदो खनसे थांना बुजायो थां आं हागुखौ बुजायो खनसे सुना सारलांजोब्बाय हाथारला मा बुंसोदों बे बिमाया हरथारलांग्राबाफोरा आयु सोलायराय दा लेखासो फरायो खोन्थानोनो हालाहाय आयु मा बुंबावगोन दानि जुगनि गथ'फोर फाग्लिसो जालायलांसिगोनहाय आं बे सासे गथ'खौ सानै आयु मा बुंबावगोन आङो डिस्टार्ब हटेबो हालासो मोजां जानायनि थाखायसो बुंबाय आङो मोखां सुनायफोराबो मानलाबाबो हाथिसिनो मोना देलायनायफोरानो जालायासै आंहा फनसो रायलायनोसैलां आराम जिरायनानै मावबाय थादों बियो र' मैयानि बयफ्रेन्डाबा मा खालामदों मैयासो गोदान ओंखारदों रायलायनोसैलां हेलौ आदा मा खालामदों ए माथो ओंख्रि जाखांखो है जोंहा बिमा रांखिनिया मा संदोंथाय जि फुंनिफ्रायनो हारला खिख्रावबाय थादों आंखौ रागा जोंना खामि सिङावनो हाबाखैलां नंगौ बिदिसो आंथ' माने खौराङानो गैयालै बियो रांखिनि बिमाफोरखौ माथो आं सिनाया मोनायाव थांना फैनोसै आं मोजां दंबाय दुमफे आयं सोरजों रायलायबाय थादों नोंलाय मोजां जल' नामायना होगोन आं बहुद साख्रि दोनबावो आयं थोद आयं गोसथोनाय नङालै लोगोसो मैया लोगो गोदान लोगो मोननायमोन बेजों रायलायबाय थानायमोन आङो आइनो दा खोन्था दे नङाबा जि रायखिनखाया जि रायगोन बियो आंखौ आयं नै जिरायफै बेयावनो जिरायफै आयं बेयावनो जिरायथ'दो नोंहालाय खबरालाय बोरै आयं आंहा खबरा मोजाङानो आयं नोंहालाय मोजाङानो दासान्दि ओमफ्राय खबरा मामोन बेयाव फैनायाबा नोंथाङा फैदोंसो ओरैनो सानदोंबा दंखायालाय मा थांदों आं नुवाखैलै अबाव हांखोथाय आं सिखारनायानो बावाखै आयु माबायदि सिख्ला नौथा जालायलायनानैबो दा सिखारदों मानो एफा फुङाव सिखारनो गोनां हाबा गैया मायालाय र' गाबोननो फुवा नामायना होगोन आं मा जादों फैसि जानला मानला फरायना होग्रा नाङा माथो आंनो नोंनि फिसा नायनायखौलाय आइबो गैखाया बाथावथारबाय आं आयु माबायदि मानसियालाय नोंलाय बोरै थाखुमा बायसोयो रेवानि नोंसोमोन मानोबा फैदोंमोन जोंहानाव ओरैनो थाबायनो फैनायानो आङो नोंसाजो फन रायलायगासिनोहाय सोरदों रायलायो माबा खेंख्रें गुंग्रुं आइला बे सना होननायसो खोनाबाय गाबोननो नांगौबा साख्रिया नांगौ ना नाङा खायो जल्दि बिदिबाथाय हामथारबायहाय नुवाखै नोङो न'फ्रा एफा गाज्रि जाजोब्बाय
थारबाय नागिरना लुबैथारदों जागोन ना लाबोथारगोन आं नांखागौनो बेनोबो हिनजाव बिनायखौनो लाबोना होथारसै आं ओमफ्राय लाबोथार दे बिदिबालाय मालाबा सम मोजां लाना फैथारदो जोंहानाव जागोन सिरिल' थाथ' औहाय आं खोन्थाथारखायाखै दे होमबा थांसै आं ओइ मालाबा मोजां सम लाना फैदो जोंहा जागोन दे जागोन औ दे बिदिबा थांदो बाय बाय दै गिलासो लाबोलाय बिमा बाजाराव थांनाया दानो मोनफैबाय र' लांगौ दैया दै गिलासा खानायखौलाय मा रोखोम सिनना फैखो नोंलाय आयै दाउलु रोखोमसो नुथारबायहाय आं आयै सेंग्रा गोरलैयाबो खारा मानो बिदि बुङोब्रा बुरै हामालै जिरायला थांसै आयै बिफाबो फिसाजोबो एखे जाथारबायहाय आं बिसोरनि समावखौनो नायनोनो हाथारला इसेबो Oh no! जिरायदो मैलाथारहाय जोंना न'आ नै जिरायफै जिरायदो नों दाखालि आं मोनसे बाथ्रा बुंनाया मा बाथ्रा माबायालाय फैबे हायनारिया हायना फिसाया माइनावसो हायना माइनावसोहाय मा बाय बे नायनो होननाया Oh no! माथो जाबाय थैला बिदिसो बोरायनोबो फिसाजोनोबो खोन्थाथाराखैहाय आं नोंसोरो मा होनदों माला बे बुरैफोर सानैया आं फुवासो खोमानायनो मा जाखो होनदों फुवायाबो थैबाय नामा आंनावसो गदों दा फुवा थैबायबालाय हाबा जानो मोजांसो आंनि थाखाय